नोंसिनि लाजिनाया अहा थांखो दायो हो सोरबाफोर माबा मोनसे होनबाथाय नोंसिनि मोदोमाव खें नाङो बहा थांखो दायो नोंसिनि लाजिनाया थ' लोगोफोर नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामगोन आं भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान हाबसनफ्लांदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय बुसिजोबनानै हो एकदमबारे बेफोरबायदिनि सायाव जुदि सोरबाफोर माबा मोनसे होनो बिथांमोनखौ बुजायनो थाङोबा बिथांमोना बै बुजायग्रा मानसिफोरखौसो गाज्रि होनो आरो रागा जोङो बिथांमोनखौसो बिनि थाखायनो इदिफोरबायदि नुबाथाय बुसिजोबनानै बुबासो सिदा जागोन आं बेफोरबायदि मानसिफोरखौ मिथिखायो न'खरनि रावनिबो बाथ्रा खोनासङा बिमा बिफायाथ' बिसोरखौ जेबो बुंनो हाखाया आंनि हिसाबाव नङा नोंबो मिथियो आंबो मिथियो बयबो मिथियो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिमा बिफाया बिसोरखौ जेबो बुंनानै आरो बिमा बिफानि बाथ्रा बिसोरो फंसेबो लाया बेफोरबायदि मानसिफ्रा आं गासैखौबो होनाखै बैफोरबायदि गाज्रि जाय मानसिफ्रा बिथांमोनखौल' होनदों मा होनो खालि गावनि गोसो बायदि सोलिलांगोन आरोना बेफोरबायदि मानसिफ्रा बिसोरो गाज्रि लामायाव थांदोंबाबो बिसोरो सानना लायो आं बिराद मोजां खामानि मावदों जेबो गोरोन्थि गैया बे खामानियाव आं जेबो गोरोन्थि मावाखै आं बिदि सानना लायो आरोना बिसोरो मालायनि बुजायनायफोरखौ एसेबो खोनासङा एबा गाज्रिसो मोनो मालाय बुजायबाथाय बिदिरै बेफोरबायदि मानसिफ्रा बिमा बिफाया जुदि बिनि मोजांनि थाखाय बेखौ बुजायोबा एबा फंनैसो रायोबा एबा बुफ्लांनोबो हागौ बिमा बिफा नालाय ना फंसेबाबो सोरबा बुफ्लांनोबो हागौ बेफोरबायदि खालामोबा बिमा बिफायासो उल्था दाय जायो आरो बिमा बिफाजों उल्था नांलायगोन आं गोबाङानो नुयो आरोना सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरखौ खम नुयो खिन्थु सिख्लाफोरखौ नुयो आङो माबा मोनसे जुदि नोंनि गाज्रिखौ नुनानै जुदि बिमा बिफाया बुजायोबाथाय बिमा बिफाजोंसो उल्था रागा जोङो बिमा बिफाजोंसो नांलायफिनो आरो बोराबनानै थायो बेफोरबायदि मेरला नुबाय आं सिख्लाफोरखौ बिनि थाखायनो पाब्लिकआनो गासै बिथांमोनखौ बुजायनो हायो माबा मोनसे जुदि गोरोन्थि नुयोबा दामादाम लागायनानै एकदमबारे बुजायनानै दोननांगौ आरोना खनसेयावनो मानो होनबा नेक्स्ट टाइम आरोबाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो सानदोंबा बै समखौ गोसोखांनानै सिरि थानाय बायदि बिनि थाखायनो एकदमबारे गोरोन्थि नुनाय जायगायावनो दामादाम होनांगौ आरोना खालि जखमल' जानाङा एसे गोसोआव थालायनाय होनांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौ थ' लोगोफोर भिडिअखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय आरो गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो फेसबुक पेजाव नायदोंबाथाय आं जाय फेसबुक पेजाव नायगिरि बिथांमोनखौ बुंदों आंनि इउटुब चेनेलनि नामखौ मिथियाखैबाथाय आङो नामखौ देखायनानै होगोन नोंथांमोना थांनानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आथिंनि आसिजों थुयोना आसि बिमाजों थुयोना खर'जों थुयोना माजों थुयो थुबानो जाबाय आरोना बै साइडआवदि गोजा जा बटन थायोना बेखौ थुना लाबानो जाबाय आं बिदिनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोबाय थागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच होनबाय आं थ' दिनैनि थाखाय बाय